फैयाखै नै मा एसे किउट नायलाय टिक्लुक्लु जि किउटखा हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव नै दिनै बिराद गोबावनि उनाव नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो बेनो जाहैबाय आनबक्सिंनि भिडिअ बेफोरो जाहैबाय फैनो गोनां जोंनि बेबिनि थाखाय निउबर्न बेबिनि थाखाय शपिं खालामजोब्बाय आरो आंनाव 8 month रानिं जाबाय कमप्लीट 8 month कमप्लीट जानानै 8 month रानिं जाबाय आरो ओंखायनो आं बेबिनि शपिंखौबो एसे एसे खालामलांगासिनो याव माखासे सफैना दं आरो बेबिनिनो गस्लाफोर मा होनो आं माखासे खेवनाबो नायखांबाय आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै आङो दिनै भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आं बेबिनि थाखाय मा मा शपिं खालामदों नायलांबाय थादो बिदिब्ला आं खोन्थानोसै मोनसे मोनसे फार्स्टआवनो माखौ खोन्थानो आं बेबिनि किउट गस्लाखौनो खोन्थागोन बेबिनि थाखाय किउट गस्ला आङो फार्स्ट क्राइनिफ्रायबो अर्डार खालामदों अफलाइनबो अर्डार खालामदों ओमफ्राय फ्लिपकार्टबो अर्डार खालामदों आरो फ्लिपकार्टनिफ्रायबो ओमफ्राय अबेयो मोजां बेखौ आं लाखिगोन जिया अबेयो गाज्रि आं बेखौ रिटार्न हरफिनगोन आरोना ओंखायनो आं दिनै मोजाङै नायनोसै फार्स्टआवनो बेखौ आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदों गाज्रिलाय फैयाखै नै एकदम व्हाइट आरोना बियो जियालाय मोजाङानो मा एसे किउट नायलाय टिक्लुक्लुनो इजे सेट फैदों आरो टपि मिटेन बेयो टपि जाहैबाय आथिंनि मा एसे फिसा फिसा नायलाय आथिंनि जाबाय नैबे आखाइनि जाबाय टिक्लु गथ' फिसाफोरनिया ओरैबायदि किउट खाना बे थांबाय बेखौ आं साइडआव दोनथ'नोसै नालानि बेनि उनाव ये फार्स्ट क्राइनि पेकिंआ एसे मोजांसिन आरोना बेबो गस्लायानो बे गस्लानि नामखौ मा होनोमोनथाय बावलायलांबायलां नामफोरखौ मोजाङै मिथिला आं गस्लानि नामफोरखौ नैबे आखाइ गोलाव सेमानो आरो बे आखाइ गोलाव गथ' फिसाफोरनियाथ' ओरै साइडखै माबानाय जाखानांगौ नालाय मा होनो साइडखै थ्रोब सोनाया एसे खस्थ' जायोनो ओंखायनो नै ओमफ्राय इयो लंपेन्टआ माबा थाखानाय नै मा होनगोन बेखौ मुजा थाखानाय ना मा होनगोन गोदान बिमासो नालाय गोदान बिमा जानो थांगासिनोसो नालाय मोजाङै मिन्थिजोबा आरोना लासैसो मिन्थिजोबसिगोन एसे उनाव थांबाय ओमफ्राय बक्सखौनो नायग्रोनोसै र' आं बांसिनानो फार्स्ट क्राइनिफ्राय अर्डार खालामदों बेबो फार्स्ट क्राइनियानो बेयो जाहैबाय ब्लेंकेट माबानि इयो मा होनोमोनलाय मुस्लिन ना मा होनोमोनलाय मुस्लिन जिनि ओरैबायदि सफ्टखा बेयो बेयो मुस्लिन जिनि आरोना
फार्स्ट क्राइनिया मोजाङानो फैजोबदों नै जाहैबाय बेबिनि नेपि माने पेन बायदियानो आरो बेखौ ओरै माबानानै ओरै खासिगोन आरो नैदि सिङाव सिफन होलायलायनाय माबा मुस्लिम जिनि आरोना इयो सफ्टआनो बिराद गुरै मोजां इयो जाबाय मोनसे थांबाय ओमफ्राय नै आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदों ये मोनथाम सेट आरोना मोनथाम सेट गस्ला जिहेतु गोजां बोथोरावसो जागोन नालाय नै गोजां बोथोर फैगासिनो नालाय ओंखायनो जा किउटखा जिया मोजाङानो फैदों गेन्जि जि बे मोनसे जाबाय नै मोनसे जाबाय जा किउटखा नै मोजां नुदोंना बे थांबाय बेनि उनाव बिसोरो मा होनो डिलिभारि बयफ्रा बिसोरो अपेन बक्स साफायना हरनांगोन न'आव अपेन खालामनानै ओंखायनो बिसोरनो गावसोरनो बिदि खालामजोब्बाय आं नायबावाखैनो बेबो मुस्लिम जिनिनो आरोना मा होनो डाइपार सेट गांथाम बेबो डाइपारजों बिजों माबा थाफाखानाय नेपि ना माजों थाफानाय आरो मोजाङै मिथिलायना नामानो बिदि बेबो गांथामानो गांसे गांनै गांथाम बे सेट बेजों बेखौ खोन्थाबाय थाला आं दहायनो खोन्थाखाबाय बेखौ बे थांबाय ओमफ्राय बे बक्स गिदिरखौ नायनो मामोनथाय हागिस बेबि हागनि फार्स्ट क्राइनिफ्राय अर्डार खालामदों 72 पिस आरोना 72 टा अकल नांगौ लागतियाखौल' अर्डार खालामदों आरोना बेयो जाहैबाय एबो फार्स्ट क्राइनिफ्राय अर्डार खालामदों आङो हाउस एन्ड किन्डारनिफ्राय माबा मुस्लिम जि आरोना इयो इदिसि सफ्टआनो मोजां ओरैनोथ' माबा फार्स्ट क्राइनिफ्रायथ' मोजाङानो फैजोबखादों आं नायखांबाय जिहेतु इयाव गासै मोनबा पिस अर्डार खालामदों आङो बेखौ मोनबा पिस थानायखौ बेखौ बख'ना खिथानि र' आं बेखौथ' आं नायखांखाबायमोन सिगां बेखौ नायाखै बारु मोजाङानो करबो आंबो बारा आइडिया गैया आं मानसिफोरनिफ्रायसो सोङै अर्डार खालामदों आरोना मा नांगौ मा नाङा आंथ' दा गोदानसो नालाय बारा आइडिया फैयाखै आरो नांबावगौबा अफलाइनाव अर्डार खालामसै लायनोसै बेनि उनाव बेयो जाहैबाय आं बांसिन बेबि हागनिनो अर्डार खालामदों आरोना माबायाव फार्स्ट क्राइयाव जि मोजां माबा खालामखायोलै बिसोरो मा होनो बेबिनि बडि केयार गस्लायानो मेरला जाबाय
बडि केयारनि आयौ मानसि थिख्लुबलुयलाय फिसाथार नै 0 to 3 monthनि आरो इथ' जानाय नङाहाय 3 monthsयाव ना बडि केयारनि लंपेन्ट cute बेनि उनाव ये जाहैबाय ब्लेंकेट बेबीनि थाखाय बेबी हागनि कम्बल बेबीनि ये बबेसिमबा जागौमोनलै up to 14 yearsसिम माबा जागोन इयो इउज खालामजागोन इयो जि मोजांखा जोंनाव थानाय बायदि नायो लाइट वेट आरो ना बारा हेभिबोथ' होजाया ना गथ' फिसाफोरनियाव बेनि उनाव बेखौ होगोन ना मगल होदो इयो माबा ड्राइ शीट इयो आं खेवबाय थाला बेखौ बिसिनायाव बनो थाखाय एल साइज अर्डार खालामदों आङो मोजाङानो सफ्ट बेबी हागनि नै इखौ दा खोन्थागोन ओमफ्राय आं मोनसे अर्डार खालामबाय आरो बेग अर्डार खालामदों बेग फैनो गोनां बेबिखौथ' मिथिला हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन ओंखायनो आङो बे कालारखौ लाबाय सिख्रि थालायनाय नै मोजां नुदोंना नुवाखै थिख्लुब्लुनो बेगा नै ये बेबिनि एक्सट्रा बेग जाबाय आरो ना हस्पिटालाव लांनो थाखाय बेयावनो पेकिं खालामना लांगोन थोगोन ना थोआ इयो एसे एसे लानानै थांनायाव जागोन ना जाया मिथिला एफाथ' गुवारगोन नङा एफाथ' स्पेस गैया इयाव खम आरो बेसेथो लांगोन आरो हस्पिटालावलाय इनिफ्राय गांसे इनिफ्राय गांसे इनिफ्राय गांसेल'सो लाङो बारा गोबावथ' थाया हस्पिटालाव मोजां नुदोंना बेगखौ आं कालारखौ बिराद मोजां नुदों अनलाइननिखौनो खोन्थाजोबग्रोनि आं बेखौ खोन्थाजोबग्रोनि बेबी स्लिपिं बेग ना मा होनगोन बेखौ गथ' फिसा लाग्रा बेग नामखौ मिन्थिया मा होनो इदि जायो नैबे सिंनिया कटननि जि मोजांखा गुरैनो जिया सिङावथ' माबा थाबाय मा होनो बेखौ थुला सिङाव थुला थाबाय थुला बिदि लांसिगोन आरो गथ' फिसाखौ बिदि लासिगोन सानिया एसे उल टाइपनि दा गोजां बोथोरनि थाखाय एकदम बेस्ट जि किउटखा
इयावनो आरो मोनसेबो ब्लेंकेट मासे मोजां मोजां बेगालाय थिख्लु थिख्लुनो आं बांसिनानो जानला मोनला अर्डार खालामदों आं ब्लुखौनो बांसिन अर्डार खालामदों आरोना बोरै ब्लु जाहैजोबथाय बांसिनानो ये बिराद लाइट वेट बिराद रेजें कम्बला ओरैबायदि सफ्टखा ओमफ्राय माने ये बेबी हागनियानोमोन नामा इबो एकदम बेबी हागनिया ओरैबायदि मोजां गोजालै बेलेग ब्रान्डनि एसे बेबी हागनिखौनो आं बिराद मोजां मोनो बिराद मोजां इबो कम्बल एकदम इथ' बिराद मोजांथार इयो एसे माबा एसे मा होनो एसे गिदिर नामा इयो गिदिर जाहैबाय इयो रेजें फिसा ओमफ्राय इयो जाहैबाय ये जो बेबी लाग्रा इबो नै इयाव आथिं लाबाय आथिं थाबाय इयाव खर' इयो ओरै इयो इउज जागोन ना जाया इखौथ' मिथिला दा नै गोजां बोथोरनि थाखायबो एसे दाथ' लाजानाय नङा बे गोरलैयाव ना फिसा गिदिरद्राय जानाय बेखौ 0 to 3 monthनि बिदोंमोनथ' एफा गिदिर गिदिर जायो गिदिर होबाबो अरजाया उननि थाखाय थाब थाब लावो नालाय इयो गानदों नालाय इयो बेबो बेबिनि नेपियानो बेबो बेबी हागनिफ्राय लादों मुस्लिम जिनि लादों आङो जागोन इयो गासै 12 पिस दं 12 पिस एखेयानो गोजा इखौ खेवनानै खोथाबाय थादों You one time use. Huh? One time use no. One time नङा सुजायो बे ओमफ्राय अफलाइनखौ खोन्थानोसै आं अफलाइनाव बायनायखौ बेयो अफलाइननि बेबो आं बेबिनि गस्लाखौ बिराद अर्डार खालामनाय बायदि मोनो पेन्ट ब्लु कालार ओमफ्राय मा पायजामा लिरनाय दं इयो पायजामा नै माबा थाखानाय आथिं थाखानाय मुजा थाखानाय ओमफ्राय गस्ला ओरै हांबावनाय खानाय आरो आखाइ गोलावखौनो लाजोबदों केलेकि गोजां बोथोर फैखाबाय इ कालारखौ बिराद किउट नुदों आं इजिं एखे सेम कालाराल' डिफारेन्स बेनि उनाव नैबे मा होनो इखौ मा होनोमोनलै बेखौ बे गस्लानि नामखौ मा होनोमोनलै बावबाय आं गस्ला डाइरेक्ट आथिं थाफाखानाय नै बेखौ गांसेल' लादां देनां बायबावगोन माबाबा ओमफ्रायो इबो मिटेन सेदानो टपि ओमफ्राय मुजा बिदि आरो मा खोथाबाय थाबावनो ये मोननैल' दं बेनि उनाव ये ड्राइ शीटआनो इबो दखानाव माबायानो गैलामोन कालेक्शनानो गैलामोन आं दखान थांदोंमोन हासुबाबो नांनाय नंला आरो
लानाय जाबाय तावाय जि मोजां सोदोंनो लै सिङाव ये देखो इयाव माबा थानाय मा होनगोन बेखौ टपि थानाय इयाव ओरै गथ' फिसाखौ सोनानै ओरै रेप खालामनानै लानो हासिगोन आरो थननानै बे मोनसे जाबाय बेखौ सुजोबनांसिगोन दाथ' सुनानै दोननांसिगोन बेबो इनो नै बेहा एसे माबा दं नै इयाव मा होनगोन बेखौ गुदुं गुदुं सुमु दं खोमोन दं बेबो सेमानो होमबाबो इयो एकदम माबा जिनि आरो गेन्जि जिनि इया एसे उल बे थांबाय आयौ बुरजाथारसो जाबाय नामा इयो जाहैबाय खिथाब मिटार जि इयो मिटार इ गांबेसे मोनलाय 1 2 3 4 5 6 6टा नामा 1 2 3 4 5 6 गांबानि फैसा जाना फैबाय ओमफ्राय 6टानिनो आजिखालि बेखौ मिटार बायलायनांला आरोना जा मोजां मिटार माबानानै बिसोरो हास'नानै जि मोजां फानो आरोना बेखौ नै आंबो मिन्थियामोन आं मिटारसो बायनो थांदोंमोन बेखौ लोगोफ्रा होननायखाय ओमफ्रायो मालाय अलरेडि माबानानै इदि हास'नानै नै जिं जिं सुथाबलायनानै माबालायनाय मालाय फानो दाना इयो गांसेयाव बेसे लादों मिन्थिगौ 120 टाका इयो गासिबो मोनसेयाव 120 टाका 120 टाका लानाय जाबाय आरोना दाम दं गथ'फोर फिसाफोरनि जिया गिदिरफोरनिसो बांसिनसो दाम बे गासै 6खान जाबाय इयो खिथाब बेबिनि बेनि उनाव बे मामा आयु ये क्या बॉक्स था चिमची खोल जा बेबिनि डिटारजेन्ट लायना बेबिनि गस्ला सुनो थाखाय डिटारजेन्ट इयो मा होनो बेबि हागनि इजोंनो गस्ला सुनोसै लिक्विड खै लिटार मोन इयो 1.5 लिटार 1.5 लिटार इयो जाहैबाय बेबिनि वाइप्स माबानि पियर वाटार दैनि वाइप्स बेखौथ' देरनांगोन खिथु हगारनो मोखां हगारनो खिलाबा बेनि उनाव ये लास्ट पिस बेखौथ' नोंथांमोना नुनानै मिथिबाय जानांगौ मा बुस्थु बियो मा बुस्थु इयो ये लास्ट पिस गाइस बेनो जाहैबाय मुस्रि नै जा मोजां जायो दाना जायगायासो गैयाना नै इदि फुथुनोसै ओरै ओरै फारसे केरि खालामना ओरै दोननाबाय आरो ओमफ्राय आखौ ओरै बिराद सुबिदा खालामदोंलै गथ' फिसाफोरनो मुस्रिखौ जि मोजां नांदोंना इखौ So guys, बेनोमोन दिनैनि आनबक्सिं भिडिअ'आ नोंथांमोना अबेखौ मोजां नुदों कमेन्ट्स खालामहरदो होनदो आरो मा नांबावगौ बेखौथ' मिथिला खोन्थानायावथ' खोन्थाबाय जि आरामनो दा जाबदो गालाय गुजायनो दा जाबफिननोसो जादों राम राम राम